खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनै फिन बरायबाय ओमफ्राय दायो जोङो दिनै माबा सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम ओमफ्राय लोगोसे आदार लेंगुवेजफोरनि थाखाय दायो जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनाय हाबाफारि आलारि बाथि सावनानै दा बेनिनो लाहार फाहार खालामबाय थादों नैबे थिंजाय आलारि बाथि सावनाय जागोन ओमफ्राय बे जोंनि मावखुलि टंला आनसलिक एबसुनि ओमफ्राय बिथाङा जाबाय इउटिउबारनि मालिक फंबाय hey asik kamera नुजाबाय थादो ओमफ्राय नै जोंनिया साउन्डसै दसे उनाव मोनफायजोब्बाय गोनां आफादगिरि बिथां सुक्राम बर' सार आरो लोगोसेनो जोंजों बाहागो लाबावनो हादों टंला कलेजनि माखासे प्रफेसर बिथांमोन आरो लोगोसेनो जोंनि दायो सोलिबाय थानाय जि UPPL हान्जानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों आरो लोगोसेनो जोंनि टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां आरो लोगोसेनो बै समनि दरं जिल्लानि दैदेनगिरि माखासे बिथांमोना बाहागो लादों दा हाबाफारि बायदियै जोङो गिबियावनो नैबे हाबाफारिखौ जागायनो लादों दा हाबाफारि बायदियै जोङो सावनाय हाबाफारि दा बेवहाय जोङो आलारि बाथि सावनायगिरि महरै आलारि बाथि सावनानै जि सेपारेट डाइरेक्टरेट मोननाय बेखौ जोङो बरायदों दा बेवहाय जोङो आलारि बाथि सावजेनगिरि महरै जोङो सासे आलासि लिंखादों टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां सुक्राम बर' सार बिथांखौ जोङो नैबे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों आरो लोगोसेनो जोंनि दख'रानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायदों बिथां सारनिसिम सिनायथि लानो थाखाय आङो जोबोद साबायखर बावदों आरो लोगोसेनो दिनैनि जि हाबाफारि आलारि बाथि सावनाय बेखौ आङो जागायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बिथां सारा सावखांनाय लोगो लोगोनो जोंनि जि बाहागो लानो हानाय टंला हालामनि साफ्रोमबो समाज सिबियारि बिथांमोनखौ आङो नैबे समाव आलारि बाथिखौ सावनो थाखाय खावलायदों बाहागो लानाय साफ्रोमखौबो आं आलारि बाथिखौ सावनो थाखाय आं गुरै खावलायहरदों जोङो नैबे आलारि बाथि सावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंहा गरखाखौ नुबोलाबोदों गरखाखौबो साइडआव जाहाथे मोननैसो गावना होयो आं बेखौ गुरै खावलायदों जोंनि गेजेराव दासो मोनफैनो हादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां रबिन्द्र बर' बिथांखौबो आलारि बाथि सावनो थाखाय आं गुरै खावलायदों जोंनि टंला कलेजनि प्रफेसर मानगोनां बिथां नेपेन बर' सारखौबो आलारि बाथि सावनो थाखाय आं गुरै खावलायदों बिटिआरनि सक्ति मथे मोनफुंनाय सेपारेट डाइरेक्टरेट बर' बिजोंनि आरो गुबुन गुबुन थागिरिफोरनि रावफोरनि थाखाय जि सेपारेट डाइरेक्टरेट दिनै 5 सेप्टेम्बराव एखनब्ला 59थि फोरोंगिरि सानाव नैबे गोथार सानावनो जि बिटिआर सक्ति बायदि मोनफुंनो हानाय बर' बिजोंनि सेपारेट डाइरेक्टरेटखौ दिनै आसाम सरकारा जि बेखेवना होबाय बे बेखेवनाय हाबाखौ जि बर' हारिफ्रा
बेसेबांबा बोसोरनिफ्राय बेसेबांबा गाबख्रिवनानै बेसेबांबा हांख्रायनानै मोननाय बे बेखेवनाय आसाम सरकारा बेखेवनाय बे खामानिखौ दिनै बरायनाय हाबाफारियाव नुजाथिनाय PSA आबसुनि मानिजाथाव आफादगिरि गबिन बर' बिथांनि मानिजाथाव नेहाथारि सोमदोन बर' आरो बे हाबाफारियावनो नुजाथिनाय UPPLनि उदालगुरि जिल्ला बियाबनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि निर्मल बर' मानिजाथाव जनजाति सुरक्षा मन्चनि नेहाथारि बिथां बर' मानिजाथाव साखाथियाव थानाय टंला जौमा फरायसालिनि प्रफेसार नोंथांमोन मानिजाथाव नैबे टंला हालामाव थानाय आगु बारग' MLA बिथां मानिजाथाव प्रमद दास नैबे हाबाफारिखौ आंखौनो सायख'नानै जि आलारि बाथिखौ सावजेननाय हाबाफारिखौ आंखौ खाबु होनानै मानिजाथाव PSA आबसुनि आफादगिरि श्री गबिन बर'निसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। लोगोसेनो आं साबायखर बावगोन जे PSA आबसुनि लिंनाय लेखायैनो बेयाव हरखाबै थुबुर जाफैनाय सानसुमै नोंथांमोन हारि अनफावरि नोंथांमोन आङो बुंनो सानो दि बर' हारिया माब्लाबानिफ्रायनो नैबे सेपारेट डाइरेक्टरेट एखनब्ला थुनलाइ आफादाबो बिदोंमोन नाथाय थुनलाइ आफादा बिनाय लेखायैनो बिथांमोना मोनदोंमोनब्लाबो बिथांमोना मात्र सेलसो मोनदोंमोन। बे सेलनि गेजेरजों जि सेपारेट डाइरेक्टरनि जि खामानि एखनब्ला बर' बिजोंनि जि मोननांगौ जि बेखौ बिजिरथावना बे बिजिरथावना जि मोनफुंनो हानाय बे मोनफुंनो हानाया जेब्लाबो जायाखिसै। नाथाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों जिथुनिखि बर' बिजोंनि डाइरेक्टरेट बे जादोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रादि दा आसाम सरकारा बे बर' बिजोंनि डाइरेक्टरेटजों लोगोसेनो थागिबि खालामजेननायनि गेजेरजों जि बिटिआर सक्तिनि दफा बे बर' बिजोंनि डाइरेक्टरेटखौ बेखेवनाय हाबाफारिखौ आङो एसेयावनो बे हाबाफारिखौ थुंगे होबाय। गोजोन्थों। नोंथांनिसिम साबायखर बावदों बिथाङा नैबे जि बिटिआर सक्तिनि जि आलादा बिथोनगिरि बर'ल' नंला बेयो सारा जि ट्राइबेल माहारिनि थाखायनो मोनसे गोजोनथाव बिनि मोजां बिबुंथि होबाय आं बिनि थाखाय आङो सानैसिम गोजोन साबायखर बावदों। नैबे समाव जों बाहागो लानो हानाय टंला कलेजनि बिथां प्रफेसार समेश्वर बर' सार लोगोसेनो निपेन बर' सारखौ आङो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो गोजोन साबायखर बावदों। लोगोसेनो टंला आन्सलिक कमिटिनि AVMनि मानगोनां नेहाथारिनिफ्राय लानानै बोसोनगिरि आरो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोजोन साबायखर बावदों। आरो लोगोसेनो नैबे टंला हालामनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे माखासे समाज सिबियारि बिथांमोननिसिमबो आङो हाबाफारियाव जोंनि हांख्रायनाय लेखा बाहागो लानो थाखाय आङो गोजोन साबायखर बावदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां गबिन बर'निसिमबो आङो साबायखर बावदों। आरो लोगोसेनो दरं जिल्लानि बुंथिगिरि मानगोनां बिथां खौला दैमारि आदैनिसिमबो आङो हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो गोजोन साबायखर बावदों। आरो नैबे समाव जों बाहागो लाबावनो हादों एक्स MLA प्रमद दास बर' सानैसिमबो आङो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साबायखर बावदों। नैबे UPPL हान्जानि माखासे ब्लक लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल आरो आनसलिक लेभेलनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं साबायखर बावबाय। आरो लोगोसेनो आं दिनैनि नैबे जि हाबाफारि आलारि बाथि सावनाय हाबाफारि आं बेखौ नैबे समाव
फोजोबबाय होननानै बिनि सिगाङावनो आङो नैबे समाव स्ल'गान होनो थाखाय आं बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों स्ल'गानखौ आङो होनो थाखाय खावलायदों जय बर' हारिनो जय बर' हारिनो आलादा बिथोनगिरिखौ बरायबाय आलादा बिथोनगिरिखौ बरायबाय बर' राव गेवलांथों बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ थांनानै थाथों बर' थुनलाइ जौगाथों बर' थुनलाइ जौगाथों जय बर' हारिनो जय बिटिआरनो जय बिटिआरनो बे समावबो आङो जों साबायखर बावदों दा नैबे समाव आङो जोंनि जि आलारि बाथि सावनाय हाबाफारि आं बेखौ एसेयावनो फोजोबथ'बाय बेखौनो आङो बुंना फोसावबाय आरो बाहागो लानो हानाय साफ्रोमबो नैबे समाव जाय बिथांमोना बाहागो लाबाय टंला दखरा बर' आफादनि जा मावख' बे मावख'आव दंफैयो आरो बिथांमोना दिनै जा बिटिआर एकर्डनि